दाबो सलायबाय दं नै औ माने ओइ माबानि बियारनि माबा बुंबाय थादोंना आदाया औ औ अ इखौसो एसे माबा खोन्थानो होननानै हरदोंमोन आं नों माबानिफ्राय बिहारनिफ्रायनो आं बियारनि नङा बाक्सा अ माने आं एसे मिथियो आरो जायखिजाया इनफरमेसन मोनबायमोन नामा इनफरमेसनखौ बारा मोनाखै मोनाखैना एसे मिथियोमोन आरो अबेयाव मायबा हरनो नामा खोनादों हा अ आङो एसे मिथियोमोन होनदां माने देलाय बबे जायगायाव दङ औ बिसोरो गपालगन्ज डिस्ट्रिक्टनि पन्सदेवरि होननाय मोनसे बाजाराव दंबायसा मोनदों आं अनुमान ओ मिथिबाय औ औ बेवहाय दंबायसा मिथिदों आरो एसे उम बेवहाय एसे माबाफ्रा डेन्स बेयावहाय थांबाथाय मालिकफोरा बारा मोजां नङा आंबो थांफेरबाय थांनाया उम खिन्थु जों बाव थाङाखै जोंना डिस्ट्रिक्टआ गपालगन्जआनो ओमफ्राय माबायाव थांदोंमोन आरो जोङो सहनरिया होननाय मोनसे जायगा दङ उम बेवहायदि बिसिनि बायसा नेकेट सोलिया आरो उम ओरैनो इदि खान्दा खान्दा गाननानै मोसानाय माबा गैया जोंबो माबायावनो मोसायोमोन आरो मोसानाया बिदि हाबाफ्रावनो मोसायो ओमफ्राय नोंसोर फैसा ओमफ्राय मोनोमोन हा नोंसोर फैसा मोनोमोन जोंनिया मालिकआ मोजांमोन जोंनिया माने फेमिलि गोनां उम फेमिलि गोनांखा न'खरनि मालिकआ ओमफ्राय बिदि फैसायाव जोंखौ थगायाखै आरो उम ओमफ्राय बे ओजों थांबाथाय एसे माबा होननानै मिथिखागौ आं ओजा थांबाथाय मालिकफ्रा मोजां नङा उम मालिक इसोरो माबानाव दंबायसा मोनदों मालिकनि नामखौ खोन्थानोसै आं आदानो औ आरगा आरगा होनोना अ आरगा होनो बारा सैखाया इखौ मानसिफ्रा बेसेबां बैसोनि बेलाय मानसियाना उम आरगाया बोरायलै एसे बोरायानो ओमफ्राय बे नोंसि आदाया अबेनि गहपुरनि नामा आंथ' क'क्राझारनि क'क्राझारनिसो ना औ अ ओमफ्राय सिख्लाफोर लांग्राया गहपुरनि नामा होनदो बिस्वनाथ सारियालिनि बिस्वनाथ सारियालिनि ना उम हारसा नामा हिनजावा मानसिया बर' हारसा फिसाय लानाय दा हरै पान्जाबि लायफिनबाय अ पान्जाबि हौवा माने गुवाहाटियाव हाबा जाखाबाय मानसिया हो अ ओमफ्राय उन्दै सानै दंखायो हारसाजों जादोंमोन हाबाया अ दा हारसाजो जादोंमोन बेखौबो गारनानै पान्जाबिजों लाहैबाय हजों अ दा बेजों पान्जाबिबाथाय पान्जाबिबा उम बे आरगायाथ' बियारिसो उम जायखिजाया बे पान्जाबिबाथाय पान्जाबियाथ' मालिकआ पान्जाबि नामा दा मालिकआ बिहारि जागोनदां बे हाबा बिहारि जानायासो अ पान्जाबि पान्जाबिजों जादों उम ओमफ्राय हिनजावा बर'आनो ना उम अ बेबाथाय माबायाव दं खोमा पनसुदिउरियानो खाथियानो ओमफ्राय मन्जुरिया बाजाराव थाहैबायसा मोनदां बेखौ अनुमान आंहा बेबा मोनसे माबा हाइ स्कुल खाथि माथि होनहरदोंमोन फार्स्ट फन हाइ रायलायनायाव स्कुल खाथि जायो होनदों ना औ दा बिदिबा बे पान्जाबिनियाव गैयादां पान्जाबि मानसिया पान्दाबिजों हाबा जानानै अ ओमफ्राय बै जाय मोसाग्रा बेनाव दा मानसिया बिसोरो दाला लानानै दा कन्टेक्ट खालामो आरोना बिसोरो अ मा अ होनना बुङो कन्ट्राक्ट लायो हाबा खेराइ पस्टार टस्टार दङ दा पस्टारखौ दायो हरगोन होनदों अ दा माबा बेनिफ्राय सासे खारखुमा बोबाय आरो खारखोमाबोबाय सासे नोंबायदि फेमिलि बेबो अ थाइसेबो फैसा होआ बिसोरनो दा बिसोर खारनानै अन्ध्र प्रदेशआव थांसिगोन ओमफ्राय दा ओजों हरगोन थांनायफ्रा फैसाखौ फ्राय मोनानो होनना खोनादों जों उम ओमफ्राय गानफ्राबो माने नेकेट उम गाना मोजाङानो बिहारि गाना मोजाङानो औ खिन्थु नेकेट मोसानो होयो जाहैबाय उम सब माने स्किनार गाननो होआ उम ओरैनो उदै नुजानानै मोसानो होयो बिदि ओमफ्राय बांसिनानो गाज्रि मानसिफोरासो थांखायो दे इयाव थांनाय जायो औ बेनो दा ओमफ्राय गाज्रि मानसिया थांबाय ओमफ्राय फुस्लायनानै लांबाय फुस्लायनानै लांबाय जेनेबा औ फुस्लायना लांनानै बिदिनो गाज्रि जाहैनांगौ जायो आरो उफाय गैया बेलेग जागा उम ओमफ्राय नै बावहाय जों जेराव दंमोन बाव इदि नङामोन आरो उम जोंथ' मालिकआनो अलरेडि माने बोरमा बेदर गावनो बोरमा दानखायोमोन गावनो बोरमा बेदर मानि लाबोना होफैयोमोन मालिकआ
जानाया मालिकनि ओमफ्राय फैसा इदिनो जरासेयाव जा फेमिलिसो थांदोंमोन नालाय बेलेगा लांदोंमोन आरो जोंखौबो लांनायानो बे बांगालफ्रा लांदोंमोन बरपेटा रडनि ओमफ्राय बे फैसा थगायाखै आरो जि माबामोन 2000 खरिमोन नालाय जोंनिया फेमिलियाव हौवाफोराथ' मोसाखाना जेनेबा अलरेडि ओरैनो बडिगार्ड सिस्टेमावसो थांनांगौ ओमफ्राय 2000 होयोमोन आरो ओरैनो दानाथ' 5000 10000 बिदि मोसागासेयाव 5000 10000 है बेफोरो ओरैनो बुंनानै लाङो ओमफ्राय जों थांबा जोंखौबो बुङो आरो नोंसोरनो बेसे होयो बिदि होनना सोङो माने बिदिनो माबायाव लाङोना बुकिंआवहाय मालिकफ्रा मालाबा थिनहरो ओजोंहाय बेयावनो एसे मिथिनाय जायो आरो बबे साइडआव माबायदि सोलियो मोसानायफ्रा ओमफ्राय ओजोंहाय बिसोर बुंगोन आरो नोंसोरनि बेसे होयो मालिकआ होननानै जों सं हारसिंनो सिंगेलानो इसिखिनि मोनो इसिखिनि मोनो इदि होनना बुंगोन आरो ओमफ्राय बुंनानै इदियावनो फुस्लायनानै लांनो नाजायोलै गावसोरनि माबायाव आरो एरियायाव लांनो नाजायो ओमफ्राय गावसोर कमिसन मोनो नालाय बिदिनो खालामो बिसोरो ओमफ्राय बेयावनो जाम्ब्रबाथाय गैला सेस थांबाय बिदि जायो आरो बिदिनो खोनादों मोननै मोनथामसो दल दङ होननाय खोनादों बाहाय बै 17 मोननै जन मोनथाम दङ माने होननाया 17 जन दं होननाया मोननै मोनथाम दल दं होनदों माने बे मोनसे दल माने दा मोनसे गोदान फन हरदों मोनसे दल बिदि आरोना माने बुहुद दं एबा खोमालै होमबालाय आरगानियाव बिहाराव बर'फ्रा दङ खिन्थु मोजां जागायावबो दं सोरबा ओमफ्राय सोरबा गाज्रि जायगायावबो दङ बे ओरैहाय इउपि खाथि जाहैयो ओजा एसे इउपि नांजाबनाय रखम जायोना इउपि आवबोथ' इदिनो माबायानो सोलियो एखेबारे गाज्रि आरो बे नै बेयावबो बिदिनो बिसिनि मालिकनियाबो बिदिनो एकदम टेनसन फ्रि नागारजोबना होयो जोंनाथ' बिदि सिगनार गानाबाथाय रायोसो मालिकआ सिगनार गानखानांगौखा एखेबारे ओमफ्राय मा होनो लेहेंगा फिटिं एकदम गानजोबनांगौ खान्दा खुन्दा बारा गाननो होआ माने गावसिनाबो फेमिलि प्रटेकसन बायदि बै माबा स्किनाराव गानहोयो आरो ना प्रटेकसन बायसा स्किनार उदै नुजायि माने गोसोम ओरै फिटिं गानजोबनो होयोलै नों दानो बिराद नुयोना नोङो मोसाहोनानै फैसा थैसा सुथाबनानै होलायनाय फैसा सोहरना होलायनाय इदिबो दङ बे बुस्थुआ मालिकनि सायाव जायो मालिकआ प्रग्राम लाखिनायनि सायाव जायो एकदम ओमफ्राय मालिकफ्रा माबा जानांगौ मालिकफोरा टाइट जानांगौ दामानि दा दिखियाजुलिनिफ्राय सासे बिनानाव खारखुमाबोदों ओमफ्राय दा बेनि कन्टेक्ट नाम्बारखौ माबादोंमोन दा बे फंबाया दाहाय हरनो होनदों दा नायसै बेखौ दिखियाजुलिनिफ्राय ना बेखौ मोनोबा ओरै बे दिखियाजुलिनि ओरै आबसुजों रायलायनानै मा खालामनो हायो बे हिनजाव न'आव थांग्रोनानै जाय लांग्रा दिखियाजुलिनि बे गथ'खौ आङो थांनाय बोसोराव ना सिगां बोसोरावसो लोगो मोनदोंमोन खोमालै खेबसे जों बुकिंआव थांदोंमोन आरो माबा सनिया ना मा नाम होननाय ना गथ'आ नामखौ मोनथिला आङो सनिया होननाय सासे लोगो मोनदोंमोन आंथ' मिथिया बर' नामा ओमफ्राय उनावसो मिथिबाय आं नेपालि सानबाय थादों गथ'खौ गाहाय मानसिया ओमफ्राय बे पान्जाबि नामा पान्जाबिनि हिनजावनि बिनानाव होनना लादो आरो बे पान्जाबिनि हिनजावखौ बिब' ना मा होनदों आब'जों फैदो होनना बुंदो माब्ला लोगोमोन नोङो आङो नै दिखियाजुलिनि बे माबानि आबै सेन्टारनिबाथाय जायखिजाया माबायाव लोगो मोनदों आरो आङो नै थांनाय बोसोर सिगांनि बोसोराव नै एबार बैसागो थांबायना सिगांनियावहाय आरो मिलायहां जादोंथ' ओंखायनो नायनि माबायदि जायो ओरै एड्रेसखौ मोजां मोनखाय बिसोर रागाबो जोंदों रागा जोंथ' जाबाय नालाय बिदि थांनानै गोदाव सोराव जालाहैनाय नोङो बिहारि एड्रेसखौ सेंग्रा गावसोरो मोजां खोन्थाहरबा मोजां जायोमोन आंनिबाथ' डाइरेक्ट बावनो जागोन एड्रेसखौ दा मोनसिगोन बिसोर रुमनिफ्राय खारखुमा बोबायथ' जायखिजाया आंनिबा पारफेक्ट बे मोनसे एड्रेसा आं होननायानो जागोन आरो बावनो खायसे गाज्रि सोलियो बे मालिकनियावहाय आरो आरगा होननायाव नोंनि बायदिबा दा ओरैनो थांथावना थांथावला बिहारावलाय ओरैनो माथो हा नोंनि आं बायदिबा बिहाराव मारै खालामब्ला थांथावना थांथावा जागोन खोनायाखै बिहाराव होनदां
अ दानि गोबां बिदिनो थांगासिनो दङ अ हिनजावसाफोरा थांदों सोरबा बिदिनो पास होनानै फैनांदों अ दाथ' माने खोनायो आंनि बायसाबाथाय थांनाया माने हारसिङै सोरबा हौवा फेमिलि गैयालासिनो गावनि फेमिलि गैयालासिनो थांनाया मोजां नङा। आरो मोसायाबानो दम होलाबायोनो। मोसाबाथाय बेफोर मालिकनि सायाव जायो आदा। उम मालिकफ्रा टाइट थाबाथाय उम जेबो खालामनो हाया माने बिसोरो थिखोना लाबोनो हायोथ' माबाखौ जेनेबा गावसोर माबा खाखायो नालाय उम गावसोरनो खानायानो जेनेबा साथा खानायानो गाज्रि सिस्टेमै खायोबाथाय उम बिदिनो गाज्रि सिस्टेमै खाबाथाय माने गाज्रि सिस्टेमैनो मोसाखानांगोन। उम मोजां सिस्टेमै खाबाथाय आरो मालिकआ मिथिखायोना। उम गाज्रियाव थांबाथाय गावनो बोखांना लाबोनो हायो। उम गाज्रि लाइनाव थांबाथाय पाब्लिकफ्रा गाज्रि लाइनाव थांबाथाय उम जेनेबा मोदोमफ्राव दांनो नागिरो ना मालाबा उम बेफोरबायसाबाथाय आरो ओमफ्राय मालिकफ्रा थिखोना लाबोनो हायो। बाहायथ' गुबुन गुबुन जाथिफोरबो दं नङा होमबा? ओइ अनेक माबा बांगालफोर थायो ओमफ्राय ओरै कलकातानि थायो। उम बर'फ्रा खममोन ओमफ्राय दाथ' थांबाय थानाय खोनाबायानो दं आं बर'फोरखौ। थांदों बांसिनानो दा रङियाफ्राव माबाबानो मोनजोबोलै आदा होननाव दं बे सासेया। स्टेसनाव थाल लाबानो मोनो। जायखिया गावदा मा बुंहरो नायहैसै आङो माबानानै। दे होमबा ना फंबाय दे ओइ फना स्कुलाव रेकर्डिं दै खिन्थु रेकर्ड जादों। जायखिजाया आंथ' नामखौ खोन्थानाय जायाखै जायखिजाया आं खोन्थाथ'ला जेनेबा औ रेकर्ड जादोंबा रेकर्ड ओमफ्राय नै गथ' दोनफैदोंमोन आं स्कुलाव। दे नाङा अ नोंनो नामखौ दे जायखिया अ जास्ट मानसिफोरखौ माबोरैबा रैखाथि माने अ होबथानो हायो। जोङो जायखिजाया आंथ' जायगाखौ खोन्थाबाय पनसि देउरि होननाय ओमफ्राय मन्जुरिया बाजार गपालगन्ज डिस्ट्रिक्ट आरो औ बावहाय जानांगौ औ बाजारावनो